गोजोन गोरोबथानि उनावबो मणिपुराव जोंखांबावदों हिंसानि अर। मणिपुरनि टेंनौपाल जिल्लानिफ्राय फिन आरोबाव बोखांबावदों 13 सा सिनायजायै सुबुंफोरनि गोथै सह। बावैसो गावलायनाय जाथायनि सायाव खौरां मोननायनि उनावनो मणिपुरनि टेंनौपाल जिल्लायाव सा 13 गोथै सह बोखांजादों। अदेबानि थांनाय साननैसो सिगां मणिपुरनि बयनिख्रुइबो गोजामसिन उदखारि हानजा इउनाइटेड नेशनेल लिबारेशन फ्रन्टआ मिरु सरकारजों मोनसे गोजोन गोरोबथायाव सागान होदोंमोन। नाथाय गोजोन गोरोबथायाव सागान होनायनि साननैसो उनावनो मणिपुराव आरोबाव 13 सा सिनायजायै सुबुंफोरनि गोथै सह बोखांना मोनबावदों। मिथिनाय बादिब्ला रैखाथि हानजाया सिलाइजों गावलायनाय दावहानि खौरां मोननायनि उनाव मोनसे गुवार अपारेशन खालामदोंमोन आरो बेबादिनो अपारेशन खालामनायाव 13 सा सिनायजायै सुबुंनि गोथै सहफोरखौ टेंनौपालाव बोखांनाय जादों होननानै सुलुङा फोरमायदों। लोगोसेनो थैनाय सुबुंफोरा खाथियाव जेबो गावग्रा हाथियार मोननाय जायैखौबो सुलुङा फोरमायबावो। फारसेथिं बावैसो जानाय मोनसे मोगा-मोगिनि सायाव मणिपुरनि गिबि मन्थ्रि एन बीरेन सिंह बिथाङा ओरैबायदि मख'योदि UNLFजों मिरु आरो रायजो सरकारजों सागान होजानाय गोजोन गोरोबथानि उनाव रायजोनि गुबुन गुबुन हारिफ्राबो मिरु नखर मन्थ्रि अमित शाहनि दैदेननायाव गावजों गाव रायज्लायगासिनो दं।